ट्रिटमेन्टआ मोजां लाफिनबावनांगौ दङ। दा बेनिखायनो हागौमानि नोंथांमोननि अननाय सापर्टखौ अराय सम आंनि सायाव होबाय दं आरो होबाय थागोन। बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम रोजा रोजा गावनि गोरबो मैखुननिफ्राय हामबायगोन। मानोना बेखौ गोजानाव थांनानै चेकआप खालामहैनांगौ होननानै आं मिथिनो मोनदों। दा सिमां नुदोंब्ला सिमाङावनो दोन, मोगथाङाव दासान बिदि सि लाजिन रोंमारा निखावरि जादा। नों जोहोलावखौ मोजां मोनो होनलाय? बाबा, आंथ' बेखौ मोजां मोना। मोनसे मोजां देंखोजों सुना होनसै। फावखुंगुर थाख्लाय नार्जारिनि नखरनि मोनसे दुखुनांथाव खौरां। औ, थारैनो नंमारगौ। नाथाय रावबो सुबुङानो सोरबा लोमजानो होनब्लानो लोमजानो हाया। रावबो सुबुङानो बेमारि जानोसै होनब्लानो बेमारि जानो हाया। अदेबानि माथ्र बुंनोल'सो हायो बेफोरबादि जाथाया खाफालनि लिरनाय नङाब्ला सोरबा आनान गसाइनि हरखानायसो होननानै। नाथाय बेसेबां सैथो बे बाथ्राखौ रावबो बुंस'नो हाया आरो सानस'नोबो हाया। देहायारि सावस्रिनि जेंनाया जेब्ला सोरबा सासेनि जिउआव बेरामजों बुग्लेमजानानै नोरजिया जानाङो, अब्ला नोंथाङा गावखौनो गाव माबायदि थासारियाव दङ बेफोरबायदि बाथ्राखौ रावबो सानस'नो हाया जानाङो। जाउनाव बेमारि बिजाथिखौ नुयोब्ला नखरनि रावबो सोद्रोमाफोरानो सहायनो हायै अबस्थाखौ नुनानै ओरैनो थानो हाया जानाङो। अदेबानि सोरबाबा सुबुङा गावनि आखायाव जुथुमनानै दोननाय रां गैयाब्ला, माब्लाबा गय बागानफोर दङब्ला गय बागानफोरखौ फाननानै, सोरबाया गायग्रा हाफोर दङब्ला गायग्रा हाखौ बोसोरारि बन्दक होनानै, सोरबाबा हा-हु एबा धन सम्फथि फाननानै आरो गुबुन गुबुन रोखोमनि आदब खायदानि गेजेरजोंब्लाबो नखरनि नोरजिया जानानै थानाय सुबुंखौ गाहाम देहा होफिननो थाखाय जिंगासिनायजों लोगोसे लामा दिहुननो गोनां जाथारो। बेराफारसेथिं सोरबाबा सुबुंफोरा गुबुननि रां बिथ'नानैब्लाबो, खम बिबांनि रां मोनथ'योब्ला सुद होनानैब्लाबो आंनि नखरनि सोरबा बिसि नङाब्ला फिसाय, बिदा, बिनानाव, बिब'-बिफं, बिबथै, बियादै, बिमायं नङाब्ला बिबै-बिबौमोननि अनगायैबो गामिनि आरो सोरबा सासे लोगोरि सुबुंफोरनि हेफाजाब मोननो हायोब्ला आंनि नखरनि बेरामि सुबुंखौ जेरैखि जाया बासायनो हागोनखौ साननांगौ गोनां जानाङो। मख'नो गोनांदि बेबादि जाथाया दिनैनि गेजेराव नुजाथिदों बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर प्राणजित एबा थाख्लाय नार्जारिनि नखरावबो। बिथांनि फोरमायथिनाय बायदिब्ला बेराम फाहामथाय लानो थांनायाव जाखिनि रां दङमोन गासैबो जोबस्रांजोब्बाय। लोगोसे माखासे हा फाननांनाय रांफोराबो जोबनानै आथिखालाव राहा गोथे जानांनाया आंनि थाखाय जोबनो गैयै दुखुनि बाथ्रा जाबाय होननानै बुंथियो थाख्लाय नार्जारिया। मानोना आथिखालाव थाख्लाय नार्जारिया गावनो सावस्रियारि बिथिङाव हां लानो हायै बिखानि गोब्राब नाख्रेबजानाय बेरामजों हालाय-हाफाय जानानै दावहा नांनो गोनां जादों। जाहोनाव बिफा थाख्लाया बेरामजों नाख्रेबजानाय नखराव रांखावरिनि आंखाला बारानिफ्राय बारा जाबाय। बिनिखायनो फरायफुबाय थानाय फिसाज्लाया जोनोम जानायनि उनाव जेबो खामानि खामला हाजिरा मावफेराखैमोनब्लाबो मावनानै जानो गोनां जानांदों होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि थाख्लाय नार्जारिया आथिखालाव चिरां जिल्लानि बङाइगाव सापागुरिनि सेन्ट आगस्टिन हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दङ। बिथांनि फाहामथाय लाबाय थानायखौ खोनानानै फावखुंगुर बिपुल मुसाहारिया थांनानै खौरां लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थाख्लाय नार्जारिया दा एसे मोजाङाव फैबाय। नाथाय मोजां जादोंब्लाबो मोजां फाहामथाय लानो नांगौबायदि रां गैजाया। थाख्लाय नार्जारिजों दुखु-सुखुनि बाथ्राफोर रायज्लायनायनि उनाव बिथांनि हालोदफोरखौ नुनानै खौरांगिरिनि मोगा-मोगियाव ओरैबायदि फोरमायदों फावखुंगुर बिपुल मुसाहारिया। बिनिखायनो गोसो अनफावरि सुबुंफोरा खौरां लानो आरो अनसुंथाइफोर हरनो गोसोब्ला बिथां प्राणजित एबा थाख्लाय नार्जारिनि जानबुं नम्बराव कल खालामनानै थोंजोङै रायज्लायहरनो हागोन। जानबुं नं 970688
5717नि अनजिमायाव। बे समाव आङो बयनिबो रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। बयनिबो आर'ज गाबनाय आरो सिबिनायजों आं दिनै एसे मोजाङाव फैबाय। आं दा ट्रिटमेन्टआव मोजां लाफिनबावनांगौ दङ। दा बेनिखायनो हागौमानि नोंथांमोननि अननाय सापर्टखौ अराय सम आंनि सायाव होबाय दं आरो होबाय थागोन। बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम रोजा रोजा गावनि गोरबो मैखुननिफ्राय हामबायगोन। मानोना नोंथांमोननि आर'ज गाबनायजों दिनै जा एसे रिकभारि जाबाय आंना प्रब्लेमा एक्सुवेलि लान्सआव मोनबाय हांनि एसे प्रब्लेम। दा बेखौ गोजानाव थांनानै चेकआप खालामहैनांगौ होननानै आं मिथिनो मोनदों। दा बियो थाङोब्ला चेन्नाइ एप'ल'आव दं। आगोलावबो थांखांदोंमोन खिन्थु बेबायदि माबानाय जायाखै। दा थांफिननांगोन। बे लान्सनि हांनि प्रब्लेमाव बे चेन्नाइआव थांबा जागोन। दा नोंथांमोननि अननाय आरो सापर्टआव अराय सम आंजों थायोबा निस्सय आं सानसे मोजां ट्रिटमेन्टखौ लाफिननो हागोन होननानै आं आसा थिबाय आरो। एसेनोसै, गोजोन्थों बयनिसिम। दिनै आङो गोसोआव बिराद गाबखांनाय मोन्दों। आं मैयासो बे थाखाय नार्जारिनि मोनसे भिडिअ नुदों आरो बे एनिथिं एमजि हगारदोंमोन। दा गोबाव समनिफ्रायनो आङो थाख्लायनि खबरखौ मोजाङै मिथियाखैमोन, खिन्थु ओरैनो रायजोफोरनि माने खुगानिफ्राय मिथिदों आरो बिथाङा एसे माने अबस्था गाज्रियाव दं होननानै। दिनै आङो फैनानै नुफैबाय बिथाङा बिराद गाज्रि अबस्थायाव दं आरो। ओमफ्राय गोसोआ गाबखांदों आरो बिथांनि जेनोखि गोसोनि खोथा, बिथाङा जेखिनिखि माने गावनि माबा मा होनो साननाय, बिथाङा खोब माने संसाराव थांनानै थानो गोसो दं आरो मानसिनि जोनोम लानायानो जोनोमनि उद्देশ্যआनो थांनानै थानाय। बे खेथ्रआव आङो ओरैबायदि बुंनो नागिरदों जे आंनो निजे रियेलाइज जादों बिथाङाबो माने संसाराव थांनानै थानो थाखाय बिराद माबा एक्साइटेड। गाव माने मा होनो दुखुजों आं बुंनायानो जाबावला आरोखि। ओरैबायदि दुखु नांदों आङो। बेनि उन्दै माने फिसालायाबो दा खामानि मावनानै जालांदों। बेना थाखा फैसा ओरैबायदि प्रब्लेम जाबाय आरो देहायाबो बिराद गाज्रि जाबाय आरोखि। आगोलनि जेरै थाखाय गैला। आं नायनानै बिराद दुखु मोनदों आरोखि। आं दा दिनै माने खोथाखौनो आङो रायज्लायनो हाबावला आरोखि। आं बेबायदि अबस्थायाव दं। दा बेनिखायनो आं रायजोफोरनि सिगाङाव बेखौनो फोरमायनो नागिरदों जे मानसिफोरा जियानो जा माने मानसिफोरखौ एसे माने थांनानै थानो थाखाय नोंबो थां आरो गुबुनखौ थांहो। बेबायदि आं बुजिनानै दा रायजोफोरखौ खावलायनो नागिरदों। थाखाय बिथांखौ एसे बयबो जुदि एफा जुदि मदद होयोब्ला निस्सय थाखाया थांनानै थाफिननो हागोन। नैबे संसाराव बिथाङा गोदानै गावनि लाइफखौ माने दाफुंलांफिननो हागोन आरो बेनि न'खरनि अबस्थाफ्रा ओरैबायदि गाज्रि जाहाथे बेनि न'खरनि अबस्थायाबो जाहाथे मोजां जायो। आं बेखौनो आरो आर'ज गाबदों जे इसोरनाव जे थाख्लाय बिथांनि बेबायदि माने अलखद आरो थाखा फैसानि ओरैबायदि क्राइसिस, इसोरनाव आं बेखौनो आर'ज गाबदों जे सोरगोनि दोनखौ इसोराबो थाख्लाय नार्जारिनि थाखाय आग्लाय देग्लाय जाहाथे बोर हरथों आरो बेनि फैबाय थानाय इयुनाव न'खर संसार दालांनाय आरो गावनि जिबननि थाखाय जालांनो थाखाय खामानि दामानि गेबें लामाखौ माने इसोरा माने बेखेवना होथों। बेखिनिखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंथिदों। बिथाङा जे बर' हारिनि फिल्म जगतनि सासे फेमास भिलेन हिसाबै सावथुनजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरखौ मा खावलायगोन बिथांखौ हेफाजाब होनो? आं बेखौनो खावलायदों दिनै बिथाङा सासे जब मावोमोन। जबनि बारैबो बिथांखौ दा जों बर' रायजो राजाफ्रा कालचार हिसाबै सिनेमा जगत हिसाबै बिथांखौ सासे आर्टिस्ट होननानै सिनायो, सासे माने फावखुंगुर होननानै सिनायो। बे हिसाबै जायफोरनाखि थाख्लायखौ मोजां मोनग्रा बिथांमोनखौ आं दिनै खावलायदों जे थाख्लायखौ थांनानै थानो थाखाय एसे जाहाथे मदद होयो, बेखिनिखौ आं खावलायदों।